हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौहाय जोबजासिम नायलां, माने धामाका जानो थांगासिनो आरोखि। जेनाखि नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबाय नङा होमबा, ओरैबायदि डेन्जार धामाका जागासिनो, माने सोरनिबा माने खालामलायनाय बायदिसिना। दा बिनि गेजेराव आङो माने मोनसे जायगायावहाय आंनि फेसबुकआवहाय पस्ट होदोंमोन दै, सोरबा नायनो आखाइ थिखांगोन। दा बेवहायनो ओमफ्रायहाय माखासे गोबां मानसिफोरा ओरैबायदि माने भिडिअखौ बिहरगासिनो, सोरबा मेसेन्जाराव सोरबा कमेन्टआव ओरैबायदि बिहरगासिनो आरो। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, आं अब्ला बुजिनो मोनगोन आरोखि। बे माने लोगोफोर ओरैबायदि आरोना, बै जेनाखि सासे मानसिया गावनि फेसबुकआवहाय बैखौहाय फटकखौ माने आपल'ड होदोंमोन दै। ओमफ्राय दा बे माने फेसबुकआव पस्ट होदों आरोखि। ओमफ्रायहाय बेवहायनो आंबो बै फटकखौ लानानैहाय माने आंनियावहाय सोरबाफोर नायनो नामा आखाइ थिखां होननानै आङो पस्ट होदोंमोन ना। दा बेवहाय ओरैबायदि कमेन्ट फैबाय, आयु सयथिबो। ओमफ्राय मा होनगोन, मोजां भिडिअफ्राव दै, मोजां भिडिअ बा सोरनिबा थाखाय माबा मोनसे हेफाजाब खालामनाय भिडिअ, बैफोरबायदि भिडिअफ्रावहाय मा होनो कमेन्टबो फैया, भिउबो फैया, जेबो फैया। ओरैबायदि फाग्ला। ओमफ्राय बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोरखौबा बाब, आदा आंनोबो हरदो सालथे आंनोबो हरदो। साला ओरैबायदि माने बिहरो, कमेन्टआव ओरैबायदि बुंनानै दं, आरो फेसबुकआव मेसेन्जाराव मेसेजआ ओरैबायदि बुंनानै दं आरोखि। दा आङो नोंथांमोननो बै माबाखौहाय एसे खोन्थानानै खिन्थु आङो बिथांमोननि माने प्रफाइलफोरखौहाय ब्लार खालामनाय जागोन। साला मोजां माने जेनाखि भिडिअफोरखौहाय नाया, बैफोरबायदिखौ बिराद क्लाब क्लाब। ओमफ्राय बैसोर बायदि मानसिया मा खालामगोन, भाइराल ना, भाइराल भिडिअ बायदिसिना इउटुबफ्राव होलाबायोबा बै भिडिअ आपल'ड खालामग्राखौ ओरैबायदि माने रायहरो, माने बै भिडिअ आपल'ड खालामग्राफ्रा मोजांनि थाखाय माने नेक्स्ट टाइम बैफोरबायदि दाजाथों होननानै माने भिडिअखौहाय बानायनानै हगारो। खिन्थु बै हगारग्राखौ ओरैबायदि रायहरो साला एकदम। ओमफ्राय बैसोर बायदि मानसियानो एकदम क्लाब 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 जायो आरोखि। बिखाफ्राव खमसे खम दुब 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 मोनलायलायना। स' लोगोफोर नोंथांमोना आङो बबेनिफ्राय मोननाय आरो आं माब्ला आपल'ड होनाय आरो बै बबेनिफ्राय मोननाय, बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव खोन्थानो थांगासिनो। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायदो, दासिमबो आंनि फेसबुकआवहाय गोबां मेसेज दङ दै नै, माने मेसेजाव हरदो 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 होननानै बिहरनायानो माने जोबनो थांला आरोखि। ओमफ्रायहाय आङो आंनि माबायाव हाबबाय, ओमफ्राय नैबेनोमोन आरोखि ना, नै दा बेवहाय कमेन्टआ नायदो नै 47 जन कमेन्ट जानानै दं। आं बेयाव लिरदोंमोन सोर नायनो आखाइ थिखां होननानै, खिन्थु बेवहाय भिडिअबो गैया, जेबो गैया दै। मालायनि भिडिअफोरखौलाय जोंलाय मानो, सोर मा खालामलायदों मा खालामलाया बेखौथ' जों होआ ना, नङा होमबा। दा ओमफ्राय नोंथांमोना नै बिहरग्राखौ नायदो, ओरैबायदि माने आङो नोंथांमोननोहाय बे जिथुनाखि बिथांमोननि नायनो बिहरग्रा बेफोर माने माबाखौहाय प्रफाइलखौ होनाय नंला, नङा होमबा। जास्ट बिसोरो लिरना हरनायफोरखौल' नायदो आरोखि नोंथांमोना। नै ओरैबायदि माने हरदो, नायखांबायलै आं, हरदो आदै, एकदम इनबक्स बेफोरबायदि जायोलै। नायलाय साला मोजां बुस्थुखौहा एसे बुजिनांगौ, बिदि गाज्रि भिडिअ फटकफोरखौ हगारनो नाङालै, बुजिनो हानाय जाबायना न'खर गोनां। बिथांखौ आङो आंनि गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच। मानोना आंनाव भिडिअ बेफोरबायदि गैखाया, आङो जास्ट बेखौहाय सोर मानसिया माबायदि हरो बैखौसो नायखादों। ब्रादारा गाज्रि मोननाङा, थेंक इउ स' माच नोंथाङा आंखौ बिदि बुंहरनायनि थाखाय। आङो आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। ओमफ्रायहाय नै माखासेया नायदो, भिडिअखौ हरदो, एकदम माने सेंग्रायानो जा, सोरबा सिख्लायानो जा, सोरबा हिनजाव गोनाङानो जा, ओरैबायदि ओरैबायदि आरोखि ना। नै आयु फाग्लासो, माने जोबनो थाङा। ओमफ्राय आङो बे भिडिअखौ अबेहाय लादों होनोब्ला नोंथांमोननो आङो खोन्थाना होनोसै। आरो आं माला हगारनायमोन नैबेखौ नायना लाग्रोदो, बेसे गोबाव जाखो। बेवहाय आङो दायो 2 आवार्स जाबाय। नै आं बे फट'खौहाय आपल'ड खालामनाया 2 आवार्स जाबाय। ओमफ्राय आं बे फट'खौ अबेहाय लानायमोन, फ्रेन्ड्स, नै बे बिथांनिफ्राय लादों आङो। बिथांनि नामा जाबाय आल्ट्रा प्र मेक्स। बिथाङा माने हगारनायमोन आरोना। ओमफ्राय बे भिडिअखौहाय आं लादों, नोंथांमोननो खोन्थागोन आङो। नै बिथाङा हगारनाया मिनिमाम 6 आवार्स जाबाय दै।
ओमफ्राय आङो बिथांनि फट'खौसो लानानैहाय हगारदों सोरबा नायनो नामा होननानै नै 6 आवार्स जाबाय नै बे फट'आ मिथिबाय बिथांनावबो भिडिअ'आ दंबायबाय जानांगौ बेखौ मिन्थिया आङो बिथांनिफ्राय आङो बे माबाखौहाय लादों आंनावहाय आंनावहाय बेफोरबायदि जेबो गाज्रि माने भिडिअ' बा बेफोरबायदि गैया नोंथांमोना आंनाव बिहरनानै जेबो लाब गैया मानोना आङो सानदों आरोना मोजां भिडिअ' होयोब्ला ना मोजां भिडिअ' होयोब्ला कमेन्टबो फैया भिडिअ'आबो शेयार जाया जेबो जाया आरोखि ओमफ्राय बेफोरबायदि गाज्रि ना मालायनि मा खालामलायदों ना मा जालायदों ना लोंलायदों बैफोरखौलाय जोंलाय मा नांगौ आङो नायनोबो लुबैया नङा होमबा ओरैबायदि जोंनि गेजेराव दङ बापरे बाप ओमफ्राय बैसोरनि गेजेरावनो दै सानै मानसिखौ आङो सिनायनानै दङ बिसोरो माने आङो मालाबा इउटुबावहाय भाइराल जानाय भिडिअफोरखौहाय ओरैनो जेनेबा भाइराल ओरैनो जानला मोनला भाइराल जानाय बेफोरबायदि गाज्रि भिडिअनि भाइराल जालायफोरखौ हगारा ओमफ्राय बेफोरबायदि हगारनो हाखाया नङा होमबा गाज्रि भिडिअफोरखौ इउटुबफ्राव हगारनो हाखाया हगारनाय लोगो लोगो इउटुबानो थैगोन दा बेवहाय मा बुंहरो ओरैबायदि माने मोजां बोसोन हरो आरोखि ओमफ्राय दिनैहाय नायदो बैफोरबायदिखौ आंनोबो हरदो थैनोसै आङो माने आङो पस्ट होजेननायनिफ्राय कमेन्टखौ माने नुजेननायनिफ्रायनो ओरैबायदि मिनिगासिनो आं गोसोआव साला हरदो खालि हरदोल आरोखि लोगोफोर ओरैबायदि जोंनि गेजेराव माने मोजां गावखौ मोजां देखायग्रा खिन्थु मालायनि भिडिअफोरखौलाय जोंलाय मानो नांगौ आंनाव गैया रायजोफोर डाइरेक्ट खोन्थाखाबाय आंनाव बेफोरबायदि भिडिअ गैया आङो आरो सोरनिफ्राय लादों नोंथांमोननो बेखौबो खोन्थाखाबाय स' लोगोफोर आङो बे भिडिअ बेयावनो जास्ट नोंथांमोननि सिगाङाव आङो ट्राइ नायदोंमोन जाय बिथांमोना बैफोरबायदि फट'खौ कमेन्ट खालामदों बिथांमोना दुखु मोननाङा आं नोंथांमोननि फट'खौहाय बा नोंथांमोननि प्रफाइलखौ ब्लार खालामना होनाय जादों जास्ट नोंथांमोननि कमेन्टखौ देखायदों गाज्रि मोननाङा मानो होनबा जोङो मोजांखौ नायग्रोनांगौ लोगोफोर गाज्रिखौ नायग्रोनाङा आरो आङो सासे ब्रादारा आंखौ जा मोजां बुंहरबाय ना बेफोरबायदि गाज्रि फट' भिडिअफोरखौ होनो नाङा होननानै गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम रोजा रोजा साबायखर थेंक इउ सो माच फर वाचिं बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय बाय बाय